खुलुमबाय गिबियावनो निउस रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बड'लेण्ड स्टार एकाडेमिनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय। बे समाव बड'लेण्ड स्टार एकाडेमिया देग्लायनि 2025 मायथाइयाव कमल कुमार ब्रह्म बान्था जायगा आवग्रिनो हानाय 10 फरायसुलि फरायसुलाफोरखौ जोङो बेयाव 2 बोसोरै कमप्लिटलि फ्रियै फोरोंनो साखाफारा जानानै दङ। नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव एडमिशन लाफैयोब्ला बेखिना 2 बोसोरखौ जोङो कमप्लिटलि फोरोंनो आखायाव लादों। नोंथांमोना एडमिशन लाफैनो हागोन। दा बे समाव नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव एडमिशन लाफैयोब्ला मा खाबु मोननो हागोन आं बेखौ बेखेवना होनो सानदों। जोंहा बेहाय डक्टर आरो इन्जिनियार जायनो जानो गोसो गुदुं दङ नोंथांमोना दैलि स्पेसियेलि नीट आरो JEE खौ बेहाय फोरोंनाय जायो आरो मान्थलि बेहाय मक टेस्ट थागोन। जायनो JEE आरो नीट एग्जाम होगोन नोंथांमोना बे मक टेस्टखौबो लानो हागोन। लोगोसेनो आर्ट्स आरो कमार्स आयदायाव जाय एडमिशन लानो गोसो दङ नोंथांमोना बेहाय सानफ्रोमबो जीके क्लास मोनगोन आरो इंलिश स्पिकिं क्लास मोनगोन आरो शर्ट ट्रिक मेथ्स बेफोरखौ बेहाय फोरोंनाय जागोन आरो मान्थलि बेहाय मक टेस्टखौ नोंथांमोना लानो हागोन आरो गभ जबनि थाखाय। आरो साफ्रोमबो फरायसुलिफोरनि थाखाय बेहाय 15% एडमिशन रेहाय होनाय जादों आरो BPL नखरनि थाखाय बेहाय 30% एडमिशन रेहाय होनाय जादों आरो बेहाय जायनो मेट्रिक आनजादाव 85% नि एबभ लाखिनो हादों नोंथांमोना बेहाय फ्रियै एडमिशनखौ लाफैनो हागोन। जेबो बेसेन होनाङा, एडमिशनखौ जों फ्रियै होगोन। ओंखायनो नोंथांमोनखौ आङो बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव बयखौबो एडमिशन लाफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।